हाय लोगोफोर, आंनि मुङा गोसो इसोर बर'। आंनो जे खन्थाइ आवरायनो सानदों बे खन्थाइनि मुङानो जाबाय फोरमाय हाया। नों जेबोला फैयो सेराव सना आंनि खानाव फासाव बुंनो लुबैनाय गोरबोनि राव फैया मानोबा खुगायाव। मोनाबिलिनि जारौ समाव जों सानैबो जेबोला दैमा सेराव मिनिहां माहां गेस्रेम गारा गोसोआ जायो आंनि उरां फारां। हास्थायो फागोला बादि हाया फोरमायनो नोंनि सिगाङाव दि थोबसे बिदै मोजां मोननायनि बारसे समायना बिबार हायनारि मिथिंगानि। गोसो सिङाव मोसाफैयो नों हायला हुइला बोरैथो थानो आं खनालासे मेथाइ आल्ला गल्ला। लोगोथ' नों सासे आंनि हागोन ना जानो जिउनि लोगो। फोरमायनो हायैनि जायो खानाव खासाव मोननो लुबैना जायो उसाव बादाव। गोजोन्थों। खुलुमबाय। खन्थाइयाव जालांनाय गोरोन्थिफोरखौ निमाहा होगोन होननानै आं मिजिंथिनाय जाबाय। लोगोसेयावनो खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम। लोगोसेयावनो खाथियाव थानाय बेल महरखौ थुनो दाबाव जाहाथे आं गोदान खन्थाइ आपल'ड होयोब्ला नोंथांनाव गिबिसिन सहैनो हानाय बायदि। गोजोन्थों।